दा बावैसो सोमावलांनाय बिनानावा मा सोमावनाय बेखौथ' आं फुल डिटेल्सआव होनथ'ला जेनेबा मोनथिग्राया मोनथिखाबाय डाइरेक्ट ना मा होनो लोगोफोर so guys welcome to my new video good morning to all my dear friend all my viewers all my subscribers नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' नैबे क्लिप्सखौ हयथ' नुबायनो नोंथांमोना नैबे जाहैबाय जोंनि खिथु सोमाव डान्सनि सनिया कुइननि बिनानाव आरोखि ना नैबे मोसालांनाय क्लिप्सखौ नोंथांमोना हयथ' नुबायानो नुखांबाय नैबे माबायदि डिजाइनजों मोसादों नैबेनि बिसय बिसेस कारनाव फंनैसो बाथ्रा रायलायनो नागिरदों आरोना जों नै दाउआबो केकेकेलायनो मिनिलाबावदोसो ओमफ्राय दाना सिदा फैदो मेन टपिकआव नैबे जाहैबाय सनिया कुइन जोंनि खिथु सोमाव डान्सनि बिनानाव आरोना आरो खिथु सोमाव डान्स होनबासो मिन्थियो दै सनिया कुइनखौबो बेनि बिब' आरोना नैबे दानि जुन्थु मोसालांनाय नैबे जाहैबाय बेनि बिनानाव प्रेमा कुइन ना मा कुइन होनना बुङोलाय बिसिना गासिबो कुइन गोजा गासिबो रानि गोजा गासिबो नैबिदि दुदु सोमाव डान्सनि एक्सपार्ट गोजा आरोखि ना आरो गाज्रि मोना लाब गैया दे खिन्थु सनिया कुइन नोङो इउटुबावथ' एक्टिभ थाबायानो थाखायो आरो हयथ' भिडिअखौ नुगोनानो आरो नायखागोन नोंसोरो सानैबो खिन्थु गाज्रि नांदों आरोना बर'नि फिसा जोङो स्पटिंखौ गाननानै मोजां रिल्स बानाय नैबे बडिसल' आन्थाखौ गाननानैलाय मा देखायनो नाजादों होमबालाय बे बडिसल' आन्थाखौ गाननानै बानायालासिनो खुनानै बानायस्रा होमबा आरो बांसिन साबसिन आरो भिउस बांसिन मोनबावगोन नोङो नैबेखौ खुनानै बानायस्राबा आरोना टटेल नुजोब्बा सेंग्राफ्रा वाव होननानै नायगोन खिन्थु मिथिबायना सेंग्राफ्रा जालायगोन आरो खिन्थु बांसिन भिउस मोनगोन नोङो आं मोजांखौबो बुंदों जुदि बानायनो गोसो बानाय भिउसखौ बांसिन लुगैदोंबा आरोना नैबे बडिसखौल' गानना बानाय आरो जाथि आरो हारि गथ' हिसाबै सानोबा मोजां स्पटिं गान बा दख'ना गाननानै रिल्स बानाय बा दख'ना गानना बानायबाबो कत्त' समायना नुयोथ' नोंसोरखौ गुफुर गोजा मानसि नोंसोरो कत्त' बिउटिफुल मानसि नोंसोरो ना दख'ना गाननानै बानायनो नाजा हयथ' स्पटिं मोजां फुल स्पटिं गाननानै रिल्स बानाय आरो भिडिअ बानाय मा बेलाय बे खान्दा खुन्दा लावथब लुथब बेलाय नायनो सुखुवा बुखा असाइस बासाइस आरो नोंस्रा बिदा फंबाय गैया नामा नोंस्रा बिदा फंबायाबोथ' नोंसोरनि रिल्स बानायनाय भिडिअफोरखौ नायो जानांगौ आरो एसे लाजिब्रा आरो बर' जाति गथ' हिसाबै एसे सान जाहाथे इयुनाव बदनाम लाबोआ एथु बर' ছোৱালী হয় এনেকা आसिले तेनेका करे रिल्स बनाय बा साबि होननानै नैबिदि बदनामखौ लाबोआ आरोखि जाहाथे उनाव ना आरो बदनामखौ जाहाथे बर' होनना बुंबा गासैबो हारियानो बर'आनो नांजोबखायो ओंखायनो एसे लिमिटआव था लिमिट क्रस जायोबा माने गाज्रि नुयो आरो गाज्रि खोनायो आरोना गाज्रि मोनना लाब गैया दे बेयाव आं गाज्रि मोननायखौ मारगुलि आं जेबो साना बिदिखौ आङो डाइरेक्ट रियेल बाथ्राखौसो बुङो रियेल खोथाखौसो बुङो बेयाव गाज्रि मोनना जेबो लाब गैया हयथ' नोंसोरो साननो हागौ गाज्रि नोजोरजों मेगन सानानै बाथ्राखौ बुंदों होननानै खिन्थु गाज्रि नोजोरजों मेगन साना बाथ्राखौ बुङाखै मोजांनि थाखायसो बुंदों आरोना नोङो गाज्रि नेगेटिभ माइन्डजों सानोबा नेगेटिभ माइन्ड सानदो पजिटिभ माइन्डजों सानोबा पजिटिभ माइन्ड सानदो बेयाव आरो जोङो बुंनो गोनां बाथ्रा फैया थ' आंनि साबसक्राइबारफोरा मा होनो नैबिदि रिल्स बानायनायखौ लावथब लुथब खान्दा गाननानै बानायलाबायनायखौ ना बले दख'ना गानना रिल्स बानायनांगौ फुल स्पटिं गानना रिल्स बानायनांगौ ना फिसा ससमा बायदि गाननानै बानायनांगौ बै हिन्दीनि मोनसे बलिउड एक्ट्रिस दंना बै जाभिद ना मा होनो जाभिदाबो जेरै रायदों फाननानै नैबे खन्द'आव रायदों फाननानै ओरै लावथब गोलाव बानायनानै फैयो मालाबा प्लास्टिक ओरैल' हाख'नानै ओरै सिथाबना फैयो मालाबा नैबे फिथौखौल' ओरै गोसोम हांगार गानना फैयो ना बिदि लाइनाव थांनो लुगैदोंबाबो थां आरो बांसिन नाम मोनबावगोन बर'आ ओरैबायदि एक्ट्रिस उजिबाय आरो दं होननानै नै बिदि लाइनाव थांबा खिन्थु बांसिन फैसाबो दङ भिउसबो दङ आरो मामलेदाबो ना मा होनो थ' बिनि सायावनो जोंना बिनि गेजेराव बुंनो दे आंनो बारस'नाय जाबाय आरो जोंना एल' आदाया ओरैबायदि गरम जादों ओरै टेबोल सौलायनाय आरोखि ओइ चला स' नायलांदो अब्ला एल' आदानि रागा जोंनायखौ आरो
लास्टआव नैबे भिडिअ क्लिप्सखौबो आङो फुल डिटेल्सआव होजोबगोन नायलांदो अब्ला दा नायलांदो भिडिअखौबो नायलांदो एल' आदाखौबो नायलांदो माबायदि रागा जोंदों स' स्टार्ट जोंनि बर' सिख्लाफोरा आं मोजां सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो सबायजों साम'जों जानो ना गाबोननो बुलायनानै दुम दाखाल ह थरसि लथा गारसावनानै थाबा थाब दुबा दुब एन्जर जिलायनाय बुलायनानै ब्लड थफ्ला थफ्लि गार'लायना खारनाय जागोन थेंक इउ स' माच लाभ इउ अल गासिबो ब्लगखौ मारिजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच जय हिन्द जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों जय बर' हारिनि जय बाय बाय